दिनैनि तारिखाव डेपुटि चिफ गोविन्द बसुमतारी जेबो फेक्टर नंलिया। दिनै रायजो राजाफोरा बेखौ सिनायनो बाखि गैलिया। दा बेखायनो गामियावनो हाबनो हायाखैना बियो बोरै देरहागोन बेलाय। बेथ' 3 नम्बरावबो थागोन ना थाया माहाथ' सन्देह दङ माने। दिनैनि तारिखाव डेपुटि चिफ गोविन्द बसुमतारी जेबो फेक्टर नंलिया। दिनै रायजो राजाफोरा बेखौ सिनायनो बाखि गैलिया। दा बेखायनो गामियावनो हाबनो हायाखैना बियो बोरै देरहागोन बेलाय। बेथ' 3 नम्बरावबो थागोन ना थाया माहाथ' सन्देह दङ माने। जेरावबो हाबनो हाया बियो। दा सेस्था खालामदों थाखा फैसा बायनो थाखाय। खारन बे 5 बोसोराव थाखा फैसासो खामायदों। मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। दिनैनि तारिखाव बिथाङा देखायनो हाया नैबे लामाखौ आं मावनायमोन ओरै होननानै। माबा गामिनि फिसा लामा मावनो हागौ सेन्ट गेबेल गारदों। मोनसेबो पार्मानेन्ट खामानि मावाखै बिथांमोना। बे माखौ लानानै बाथ्रा बुंनो बेलाय। मा इसुखौ लानानै रायजो राजानो थांनो बेलाय। हाया बियो। दा बेखायनो फिसा फिसौ माहाबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रायजो राजाफोरनो मन्दिरफ्राव फैसा होलाबायदों। महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो माहाबा सियार टेबोल रानलाबायदोंमोन। प्रेसार कुकार रानलाबायदोंमोन। रायजोखौ बिदि थगायनो हायो दिनैनि तारिखाव। रायजो राजा बुजिखाबाय आरो लागोन बिथांमोननिफ्राय खिन्थु भोट होनाय नङा। मानो होनब्ला बे 5 बोसोराव बिथाङा रावजोंबो देखा जाया। सोरबा लोगो हमथांबा रायलाया। रावखौबो हेल्प खालामा दुखिया मानसिफोरखौ। दा बेखौ सोर भोट होनो? खामानिथ' मावखायाखैयानो। गावनि सार्थनि थाखायसो बिथाङा खामानि मावनाय आरो बेखायनो बिथांनि सायाव बिसासा गैखाला। बिथाङा भोट मोनखाया। एसे एनै मोननो हागौ 2-3 हाजार गावनि माखासे जायफोरा बिनिफ्राय टिका मोननाय बिथांमोना होनो हागौ। खिन्थु रायजो हिसाबै रायजोनिफ्राय भोट मोना। बिजेपिया माने सेकेन्ड पजिशनाव फैगोन बिजेपिया खिन्थु कन्टेस्ट नङा बियो। मानो होनब्ला बिजेपिनि बिजाथियाबो बिराद थाखा फैसा दङ। जों खोनानाय मथा बेहा देहानि गोबां असुख। रायजो राजाफ्रा मिथिखाबायना। हागोन ना हाया बे मावनो। दानिया रायजो राजाफ्रा मोनसे आसा खालामो गावआ बासिगोन प्रतिनिधि। बे प्रतिनिधिया जुदि एसेबो बाथ्रा जुदि बुंनो हायाब्ला खामानि मावनो हायाब्ला देरहानानै मा खालामनो बेलाय। बेखौ बुजिजोबो ना। गोरों जाजोब्बाय रायजो राजाफ्रा। उपजुक्त माने बिजाथि नागिरो दानिया खामानि मावनो हानाय। दा जुदि एसेबां देहा असुख थानाय मानसिखौ होयोब्ला भबिसत मा जागोन बेखौथ' रायजो राजाफ्रा मिथिखागौ ना। आंथ' दुखु मोनदों। बिथाङा आसलते आं बुंबाथाय गाज्रि जागोन गिनासो बुंदोंलै बियो होनना बुंगोन। खिन्थु एसेबां थाखा फैसा दं। गथ' गथाय दं। बिथाङा एसेबां देहा असुख बेखौ लानानै बिथाङा गेलेनो नागिरदों। इसोरा गाज्रि दाखालामथों। मोजां मोजां थांथों समफोरा। खिन्थु बिथाङाबो देरहाया।